नायनि बेखौ लाबाय होनबाय बेखौ लाबाय बेसे लाखो 500 नि बै गोलेफोरनि आखाइखौ सोनिलै र' नै गोलेफ्रा जोंबो गोलेयाव आखै मिदिन उठबा আমার সাথে পালা তুমি ভিডিও শুরু করতেছি দুদিন পরে আসে সব কিনা দোকানটা खम गोबावसिमोन आं नोंथांमोननि सिगाङाव फैनो हायिया माने बिराद गोसा लोमजाना दंमोन आरो ओमफ्राय बर'दिनाथ' सफैलायबाय दा बर'दिननि न'आवबो गिदियावबो लाहार फाहार जागासिनो दङ आरो बेखौ नोंथांमोनजों एसे फोरमायलायगोन साननानै नै भिडिअखौ लानानै फैया जाबाय ओमफ्रायहाय दुगैयाबो सान थांफासै आं आंखौ फाग्लासो होनलायबावबाय नै ओमफ्राय हाथायावबो थांगोन आरो हाथायाव थांनानै फैखांखाबाय प्राइभेटआव टिउसनावहाय आरो ओमफ्राय दा थांबावगौ नै हाथायाव नों सामुखला मार्केटआव दिनै लास्ट क्रिसमासनि बाजार जोंनि सामुखला मार्केटआवहाय दिनैहाय फ्राइडे नालाय फ्राइडेआवहाय बाजार जायो दिनै लास्ट फ्राइडे आरोखि नैबे बोसोरनि क्रिसमासनि आरोखि जायखिजाया लोगोफोर नायलांबाय था नोंथांमोना भिडिअखौ ओमफ्रायहाय दुगैनो थाखाय वाटबो फुदुंगासिनो दङ आरो गुसु दैजों दुगैनो हाया वाटआबो गोमोरनासो होबाय हानाय गोमोरनासो होबाय बेखौ सुनांगोन र' बेखौ सुनांगोन रस्थ' स' लोगोफोर नायलांबाय था नोंथांमोना भिडिअखौहाय दे हाखर जावबाय आरो लाइफां माबानो थाखाय बेखौ मैयानो जावदोंमोन ब लाइफां गायसिगोन नै ओमफ्राय गेजेरावहाय औवा नङाबा लाइफां गायनानै दुदुं सोरगिदिंनो थाखाय होनबाय आङो दा माब्रै मावसैथाय जोंहा सालथेयाबा सालथे माब्रै मावगोन नोंलाय सालथे बेफोराव गोदो MA होनायनि नङा नोंलाय हा आंखौ मानो माथोनि फाग्लासो होनगासिनो दङ आंना सालथेया सालथे ओइ सालथे जायखिजाया नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौहाय खानाय औवाफ्राबो ओरैबायदि डेन्जारस औवाखानानै आयै नांला बावगोनलै सयथिबो बेजों खेबसे मावनांगौबा मानसिखौ मा जागोनलै जेबो जानाय नङा सालथे बना नायनि खेबसे दे सायोना साया सालथे अमा आथिंजों लागावजोबनानैहाय दायो हाथायाव थांनो ओंखारबाय जोङो नै हाथायावहाय थांनो ओंखारबाय जोङो नोंथाङा नायलांबाय थादो दे लोगोफोर चलो जोङो दायो थांगौ नै हाथायावहाय आइया आंनि दख'ना गानाखिसै बेनि थाखाय निमाहा बिनाय थाबाय मानि थाखाय दख'ना गानाखिसै जायखिजाया जोङो थांबाय थानि गेग्लायालै दागि गोदोनि एक्सपिरियेन्स बिदिफ्रा जोंना ना रायजोफोर वाव वाट ए बिउटिफुल लामा उदायनो हायो नै स्कुटिजों ट्रेन जोङो दायो सफैबाय आरोखि लोगोफोर बिदि बिदिखा आरोखि फैसा हरना खमजों गले बियो ना फैसा हरना माथो लाना खारनाय सिराज दाहोजे फैसा दाहोजे खादोजे बेखौ लाना खारला खमजों गो बिसोरो जों दा हाथाय सिङाव दङ दा जों दंफैयो दख'ना दखानजोंहाय नै दख'ना लालागासिनो दङलै ओरै नै आर'नाइ दख'ना लालागासिनो दङ ओरैबो दंबावनाय दख'ना दखाना गामसा ओरै दख'ना ओरैसो नै ओरै दख'ना दखान नै दख'ना फानदों नै आबौआ ओरै लानायसै नामा मादार? लुबैदों लानोबो
बेसेसो बेलाय मिथिया मिथिया दख'ना लाग्राफ्रा नै आदै आदै आंनि आब'सो जागोन नै मारै मारै सिनायनाय मानसि लोगो मोनलायोरा नै वा बा दख'ना लासिगोन मालाय आइयाबो आदै बेसे आदै dia सातस' हा सातस'नो बेनि दामा रायजोफोरनि दख'नाफ्रा डिजाइन आइया जोंनि लासिगोन नै माखौ लानाय जायोमोन थार नायनि बेखौ लाबाय होनदों बेखौ लाबाय बेसे लाखो 500नि 700 नामोन दा जायखिजाया दख'ना लाखांबाय ओमफ्राय खामानिया बेखौसो हमागौ आरोखि नै मानसिफ्रा आंखौहाय नाहरजोब्बायलै नाहरजोब्बाय आंखौ मानसिफ्रा लाजिलायलांबायसो आं हाथाय सिङाव गिदिंगासिनो जोङो आरोखि बिराद गेदेर हाथाय बेयो आरोखि आसान फानलागासिनो दं आबैमोना नै इदि बिरखा आरोखि ओरै नायदो रायजोफोर नै सामुख्ला हाथायनि बिरखौहाय आयै बिदि बिरखा बुंमोन गारिखौ बद'नायनि 10 थाखानो दहन बिखादोंमोन बिनियालाय नायबायनो कत 10 थाखा ना कत 10 थाखा रायजोफोर साबस्क्राइबार लोगो मोनदोंनो माहायनि फंबाय सिफ्रानि आंलाय सिनायाखिसै खिन्थु माथो मायाफोर थायो नामा नोङो बायराफ्राव थायो नामा आरा स' फंबाय थेंक इउलै दे बिदि नायबाय थालै फंबायफोर बिदि नायबाय थानांगौरा दे औहाय सासे आब'आबो लिंदोंमोन फैदो जोंनाव थादो भिडिअ बानायबाय थानोसै होननानैहाय आं बाय मालाबा भाइराल थायो बिथाङाबो छुटियावहाय बर'दिन जानो फैदों दायो जोङो मेला गिदिंनो फैबावबाय नै मोनायावहाय मेला सामुख्लायाव जानाय मेला बियो जोङो मोना बेरायनो फैबावबाय सामुख्लायाव जानाय खेबथाम फैहां फैनाया ओइ मियानिफ्राय जादों मेलाया बारा मानसि जायाखै दासिमावहाय हनै आं बिदियाव खेबसेबो गाखो फेनाखौ लाबोनो हो गियोलै आं नाय बेफोरबायदि ओइ गाखोनाय ओइ गाखोनाय गिलाङोलै आंलाय गाखोनायखौ नै सामुख्लानि मेला बियो मैयानिफ्रायसो जादों खुलुमबाय लोगोफोर रायजोफोर ना बहा गाखोनाय नोंलाय रायजोफोर मेला ओरै ट्रेन दङ नै नायदो नोंथांमोनहा आङो एसे उनावहाय र' मोजाङै एक्सप्लर खालामबाय जोबगोन र' मेलाखौहाय र' नै नाइस गाइस थांनोसै बेहा जों मजासिना बेहा ओरै बहाय खर' सरा मेरदों माहाय गाखोनाया गोलेफोरनि गाखोनायखौ सोनिलै र' नै गोलेफ्रा जोंबो गोलेयाव गाखोयोमोन बिदि
이가 그대로 해. 야, 그래, 시끄러운 누구네. 나 보자, 이제 생각하지. 오빠, 아마 사대. 빨라. Friend thằng này là Suna. Ồ mày có hý cũng mang này. Này bị có hý cũng mang này. Ơi cả cái video শুরু করতেছি। বুঝিন পরে আসে সব কিনা দোকানটা। বিয়া বেলপুরি মনে তাই এই জয়গুরু ভেলপুরি ছোট বড় রাইট থাঙ্গাইছিলা জঙ্গদা থাঙ্গাইছই অনেক ফটো শোনাইছি নাই শেষ হয়ে যায় হ্যাঁ এমনি কেউ আছে ভিডিও বনেই দেখা চিকেন ললিপপ 정신 안 컵니다.